मीडिया लड़की लड़की। खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो रायजो राजाखौ अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ जागायनो नाजादों। जे जिसुआ सामफ्रामारि आदा, लोगोसे बेजों अफ्रि दैमारि आदा, बिथांमोननि दैदेननायाव टिम वार्क मोनसे ड्राग्सनि बेफार फालांगि खालामनाय आरो ड्राग्स जानायखौ होबथानायनि राहा लामा लानायजों लोगोसे बिथांमोना ड्राग्सनि बिथिङाव ओरैनो जोंनि समाजाव दिनै ड्राग्स जानाय, ड्राग्स बेफारि बेफोरबायदि थासारिया लोब लोब बारायगासिनो दङ। आरो बेफोरबायदि बिथिङाव बिथांमोना टिम वार्क खालामनानै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे ड्राग्स जानाय गथ' गथाय, उन्दै गथ'फोर आरो जायफोर ड्राग्स एडिक्टेड जादों, बिथांमोनखौ हमनो थांनायाव बा बिथांमोनखौ हमनायाव गोबां सोंनायजों मोगा मोगि जानो गोनां जादों। आरो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबनायसिम नायना लागोन होननानै खावलायो, मानोना बे भिडिअआ मिथिनो गोनां बा इनफरमेसन गोनां भिडिअ। बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबनायसिम नायनानै लागोन होननानै आं आसा खालामो। जा ड्राग्सनि बिथिङाव मोनसे सोंनाय जादों, नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मानो मावदों? बे गोबांनिबो सोंनाय, सोरबा गाज्रि बुंदों, सोरबा मोजां बुंदों। स' बेफोरबायदि बिथिङाव जों जुदि सरकारजों लोगो जानानै, सरकारखौ हेफाजाब होनानै जोंनि बर' रायजो राजाफोराबो जुदि ड्राग्सनि बेफार फालांगि खालामनायखौ दिनैनि समाव जुदि हमाब्ला, दिनैनि समाव जुदि दबथायाब्ला, थांनाय दानफोराव जानाय, आमेरिकायाव जानाय, जेरै मा जादोंमोन, जम्बि, नोंथांमोना मिथिखागौ, जम्बि बेराम जानाय, साथा ड्राग्स जानायनि जाहोनाव बेफोरबायदि जादोंमोन आमेरिकानि दखरसे जायगायाव, पइन्टेड एरियायाव। स' बेफोरबायदि बिथिङाव आमेरिकायावनो जुदि बेफोरबायदि जादोंब्ला, बेफोरबायदिनिफ्राय दबथायनो हाया जालांदों जोबनायाव। स' बेफोरबायदि बिथिङा जोंनि समाजनि गेजेरावबो दिनैनिफ्राय 10-20 बोसोरनि उनाव गथ' गथाय बेक जेनेरेसननि गेजेराव जायनि बांद्राय गिदिर खिथा नङा। मानोना दिनैनि समावनो जुदि जों बेफोरखौ दबथायनो थाङाब्ला, सोरबाफोर क'क्राझारनि बर' गथ'आ जुदि ड्राग्स जानानै फाग्ला जादोंब्ला, सोरबा अदालगुरिनि, सोरबा बाक्सानि, सोरबा चिरांनि ड्राग्स जानानै बर' गथ'आ फाग्ला जादोंब्ला, ड्राग्सजों जुदि एडिक्टेड जादोंब्ला, जोंनि न'खरनि गथ' गथायानो एडिक्टेड जादों बा जोंनि न'खरनि गथ' गथायानो गाज्रि जादों। बेनिखायनो बेफोरबायदि बिथिङाव जोंनि समाजजों लोगोसे सरकारजों लोगो नांनानै बैफोर बिथिंखौ दबथायनांगौ, नङाब्ला सानसे समाव बेफोरो गाज्रि थासारि लाबोगोन। बेनिखायनो लोगोसे सरकारखौ आं गुरै खावलायनो सानो, दा बेफोरबायदि बिथिङाव निसा मुक्त सेन्टारनि गोनांथि जोंनि बिटिआरावबो। आरो बेफोरबायदि जुदि सेन्टार जायोब्ला, जायफोर जौ बांद्राय लोङो, जायफोर ड्राग्स एडिक्टेड जानानै दङ, बैफोरखौ मोजां एबा गाहाम साबसिन लामाथिं लाबोनो हागोन होननानै आं आसा खालामो। बेनि अनगायैबो जे बाक्सायाव गोदानै गायसनजानाय गभार्नमेन्ट मडेल कलेज, बे कलेजावबो बर' रावनि बिथिङाव, बर' फरायसानि बिथिङाव मोनसे गाज्रि थासारिजों लोगोसे एसे दावराव दावसि नुजादों। दा बर' जानानै बर' हारिनि बर' रावा आसामनि नैथि लेंगुवेज गनायथि मोननानै आरो बिटिआर ओनसोलाव सेथि बाहागोआव गनायथि मोननानै, दिनै जुदि बे रावा जोंनि ओनसोलाव थायाब्ला, जोंनि गथ' गथाया जुदि बे रावजों फरायनो मोनाब्ला, बेनिख्रुइबो दुखुनि खोथा मायबाफोर थाबावगोन नामा? आं सानो बेनिख्रुइबो दुखुनि खोथा जेबो थाबावा। आरो जायफोरनिखि दिनै राजखान्थियाव दैदेनदों बा राजखान्थि हान्जायाव दङ, राजखान्थि गेलेदों, बिथांमोनखौ आं बुंनो सानो जे गावनि हारि, राव, थुनलाइनिख्रुइबो गावनि राजखान्थिया माब्लाबाबो गिदिर जानो हाया। बेनिखायनो राजखान्थिजों लोगोसे गावनि हारि, हारिमु, राव गासैखौबो फोसावनो नाजानांगौ बा फोसाबनो नाजानांगौ। अब्लासो जोंनि राव हारिमुजों लोगोसे बर' हारिया बे बुहुमाव गेरेमसा हारि महरै थांना थागोन। बे जायफोर बाइक सालायो, जायफोर गथ'फोरा, आरो दिनैनि समाव दा बाइक सालायनाय गथ'फोराबो गावखौ सांग्रां लाखिनाया मोजां, मानोना गुबुन गारिजों सौदावनानै गोबाङानो एक्सिडेन्ट जादों आरो गोबाङानो जिउ गोमादों। स' बेफोरबायदि बिथिङाव जे गाव एक्सिडेन्ट खालामनानै बा गुबुनजों एक्सिडेन्ट जानानै गावनि जिउखौ खोमानानै न'खरखौ आलाय सिलाय खालामनाया बे मोनसे दुखुनि खोथा। आरो बिमा बिफाया, गासैबो बिमा बिफायानो मोनसे गावनि गथ'नि सायाव मोनसे मिजिं थायो आरो सिमां नुयो। ओमफ्राय बे सिमांखौ। बेनिखायनो बायफ्लेहोनो नाङा आरो सलायबाबो मोजाङै सलाय, गावनि हेलमेट सेलमेट अलरेडि लाखानानै सलाय आरो एसेबां स्पिडआव सलायनो गोनां लामा। बेनिखायनो जियानो जाया मानो, नोंथांमोना बेखौ जे साबधानै लानानै सलायो, नङाब्ला बेफोरबायदि जागोन आरो नुनाय बायदि, नङा होमबा? अब्ला दुखु नांगोन न'खरनि सुबुङा। नोंथांनि जिउआ जुदि गोमायोब्ला, नोंसोरनि जिउआ जुदि गोमायोब्ला न'खराव गाबगोन थांगोन ओरैबायदि आरो न'खरा आलाय सिलाय जागोन बे जुदि सासेल' गथ'ब्ला। जियानो जाया मानो, सासेबाबो सानैबाबो बेफोरबायदि थासारिखौ दा लाबो आरो गावखौ सेफटि खालामनानै, सेफटि लानानै गारि मथरखौ सलायनो नाजा। जियानो जाया मानो, दिनैनि भिडिअ बेखिनियानो। जुदि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय thanks for वाटसिं। गोजोन्थों। जै बर' हारिनि। बाय बाय।